Hi लोगोफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै लोगोफोर जों दा नोंथांमोनजों बे खोन्दो 5 नि गुदि मुवाफोरनि आन्थोरारि थाखो राननाय बेनि कुइसन एन्सारनि सायाव डिसकास खालामनो नागिरदों दा बेवहाय जों गिबियावनो बे खोन्दो सिङाव थानाय कुइसनफोरनि सोमोन्दै डिसकास खालामगोन बेनिफ्राय जोङो बे लेसनाव थानाय सोंथि बिदाङाव थानाय बेनि सोंथि फिननायखौ जों डिसकास खालामगोन स' दा गिबियाव नोंथांमोना नुनो मोनदों दा गिबि कुइसना जाबाय बेवहाय मा दङ पेज नाम्बार 81 नोंथांमोननि फरा बिजाबाव पेज नाम्बार 81 नि बे गिबि कुइसना जाबाय बिदि द' बेरेनि 3 अरजाबा निउलेन्ड्सनि अक्टेभनि जौथुङावबो हाबफादेरो नामा रुजु आरो दिहुन दा जोङो मा खालामनो द' बेरेनि 3 अरजाब जोङो गिबियावनो मोन्दों फराखौ डिसकास खालामनायनि सिगाङावनो जोङो 3 अरजाब द' बेरेनि बेनि स्टाडिनि सायाव जोङो डिसकास खालामदों दा बेखौ जोङो मा खालामनो रुजुनो होदो आरो बेनि रुजुनानै जोंखौ दिहुननो होदो दा मा खालामगोन दा बेनि फिननाया जाबाय बिदि लिरनो हायो नोंथांमोना द' बारेन बे एसे गोरोन्थि जाबाय नामा नाम लिरनाया स' द' बारेनारि ट्राइडखौ निउलेन्डनि 8 जथायावबो मोनदोंमोन बिदिन्थि हिसाबै लिथियाम सडियाम आरो पटासियाम दा नोंथांमोना बै टेबोलखौ गोसोखांब्लानो जाबाय बिजाबाव टेबोला दंखायो बेनिफ्राय जों दा बेखौ लिरनो हागोन बेनिफ्राय आरो बेनो जाबाय बेनि फिननायमोन नेक्स्ट कुइसना जाबाय नाम्बार 2 दङ द' बेरेनारिनि थाखो राननायनि बेखाबुफोरा मा स' जोंखौ बेखाबुफोरखौ लिरनो होदो दा बेखाबुफोरा जाबाय बेबायदि द' बेरेनारा बे समाव मोननाय गुदि मुवाफोरनिफ्राय मोनथामल' ट्राइड दानो हादोंमोन बेनो जाबाय बे द' बेरेनारि गिबि साइन्टिस्टआ होनाय जा बेनि बेखाबु स' बे बेखाबुखौ नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय कुइसन नाम्बार बे पेज नाम्बार 81 निनो स' बेनि कुइसना जाबाय कुइसन नाम्बार 3 आ जाबाय बिदि निउलेन्ड्सनि अक्टेभ खान्थिनि बेखाबुफोरा मा स' बेखौ नोंथांमोना बिदि लिरनानै होनो हायो निउलेन्ड्सनि स' गोरोन्थि जादों नैफोरा एसे टाइपिं खालामनायाव एसे मिस्टेक जालांदों स' नोंथांमोना बेखौ कारेक्ट खालामना लानो हागोन निउलेन्ड्सनि जानांगौ बे निउलेन्ड्सनि बै समाव 52ल' गुदि मुवाफोर मिथिदोंमोन बिनि 8 जथाय खान्थियाव केलसियाम गुन्द्रासायारि मोदोम केलसियामनि मोदोम बांनाय अनजिमाया बेसेबां 40 सिमल' फज'नो हादोंमोन बेनि थखलाव गुदि मुवाफोरखौ गोरोबहोनो बियो एखे फारियाव मोननै गुदि मुवा फज'दोंमोन बिदिन्थि हिसाबै नैबे कबाल्ट आरो निकेलखौ एफ क्ल'रिन आरो ब्रमिन थानाय एखे फारियाव फज'दोंमोन जायफोरा गुबुन गुबुन आखुथाय गोनां फारसेथिं एफइआ कबाल्ट आरो निकेलजों गोरोबोब्लाबो गोजानाव लाखिजादों दा बे बेखाबुखौनो नोंथांमोना लिरनानै होनो हागोन बे जाबाय निउलेन्ड्सनि अक्टेभ खान्थिनिफ्राय मोननाय बेखाबुफोर बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय पेज नाम्बार 85 आव थानाय गिबि कुइसना जाबाय बे 1 नाम्बाराव मा दङ गाहायनि गुदि मुवाफोरनि अक्साइडफोरनि फर्मुलाखौ इयुन रादाब होनो थाखाय मेन्डेलिभनि आन्थोरारि थखलायखौ बाहाय बेवहाय मा दङ पटासियाम बे दङ कार्बन दङ बेनिफ्राय एलुमिनियाम सिलिकन आरो बे बेरियाम दङ दा बेखौ जोंखौ माबे मोनसेखौ जोङो इयुन रादाब होनो थाखाय बाहायनाय जादोंमोन बे मेन्डेलिभआ बे मेन्डेलिभनि आन्थोरारि थखलायखौ जोंखौ बाहायनानै बेखौ दिहुननो होदो दा बेनि फिननायखौ नोंथांमोना लिरनो हायो बेनि जा अक्साइडनि फर्मुलाफोरा बिदि जागोन जों केनि अक्साइडनि फर्मुलाखौ लिरबा K2O आरो कार्बननि अक्साइडखौ फर्मुला बे CO2 जागोन बेनिफ्राय एलुमिनियामनि अक्साइडनि फर्मुला बेबायदि नोंथांमोना स्क्रिनाव नुनायखौ लिरनानै लानो हायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय गेलियामनि अनगायै माबे गुबुन गुदि मुवाफोरखौ संखांनाय जादोंमोन जायफोरखौ मेन्डेलिभआ गावनि आन्थोरारि थखलायाव गालांदोंमोन स' जायखिजाया मोननै लिरनो होदो जोंखौ गुदि मुवानि मुं स' नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हायो बेखौ स्केन्डियाम आरो जार्मेनियाम बे मोननै गुदि मुवाखौ नोंथांमोना लिरनानै होनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय 85 निनो बे कुइसन नाम्बार 3 मेन्डेलिभआ गावनि आन्थोरारि थखलायखौ बानायनायाव मा खान्थि बाहायदोंमोन जोंखौ खान्थिखौ लिरनो होदो स' नोंथांमोना बेबायदिखौ लिरना होनो हागोन खान्थिखौ एसे गोलाव जायो बे
मेन्डेलिभआ गुदिमुवानि गुनद्रासायारि मोदोमबां आरो बिसोरनि महरारि आरो रासायनारि धोरोमनि सोमोन्दोखौ बाहायदोंमोन। रासायनारि धोरोमफोरनि मादाव गाहाया अक्सिजेन आरो हाइड्रजेनजों खौसे मुवा सोमजिनायखौ आनजाद खालामदोंमोन। बे दोंमोन जानांगौ थोंमोन जादों। बियो मोनदोंमोन दि जुदि बे समाव मोननाय गुदि मुवाफोरखौ बिसोरनि गुनद्रासायारि मोदोम बांनाय हिसाबै साजायो। गुदिमुवाफोरनि धोरोम आरो बिसोरनि अक्साइड आरो हाइड्राइडनि फर्मुलाफोरा फारियै गुदिमुवा मोनसेनिफ्राय गुबुन मोनसेसिम फारियै सोलायो आरो थि जानगारनि उनाव रोखोमसे धोरोम गोनां गुदिमुवानि जावलेफिन जाथाय जायो। बे सोमोन्दोखौ लाना मेन्डेलिभआ आन्थोरारि बुंफोरथि होदोंमोन। थामहिनबा मेन्डेलिभआ माबोरै बुंफोरथि होदोंमोन बेनि एसे हिस्ट्रिखौ लिरनो होदों। जोंखौ माबोरै बेयो जागायनानै बे गावनि बुंफोरथिखौ होनो हादोंमोन बेखौ नोंथांमोना बेखौ लिरना होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय 85निनो कुइसन नाम्बार 4। बे गेदेमा गेसफोरखौ आलादा हानजायाव फज'नायखौ नोंसोर मानो सानो? जों गेदेमा गेसफोरखौ बबे हानजायाव फज'नाय नुदों? एक्सट्रा सेपारेटलि जोङो फज'नाय जायो। दा बेनि जाहोना मा? बेखौ जाहोनखौ जोंखौ लिरनो होदो। दा जाहोना जाबाय बे हिलियाम, नियन, आर्गन बेफोर जाबाय गेदेमा गेस। बेनि अनगायैबो गेदेमा गेस दंबावो नोंथांमोना टेबोलखौ नायब्ला मोनथिगोन। बेफोरनि अनगायैबो जोङो 18 हानजायाव जायफोर थानाय गुदिमुवाफोर बेफोरखौ जोङो गेदेमा गेस बुंनाय जायो। दा बेफोरखौ जोङो मानि थाखाय सेपारेटलि दोननाय जायो? जाहोना जाबाय बेनो बेफोर मा गेदेमा गेसफोरा रासायनारि हिसाबै दद्र, बारमण्डलाव बिसोरनि गोसारथिया जोबोद खम। बेबायदि एखे आखुथाय गोनां एखे इलेक्ट्रनारि साजायनाय गोनांखायनो बिसोरखौ आलादा हानजायाव दोनजायो। दा बेखौनो लिरना होनो हागोन। मानो होनब्ला बेफोर मा जोबोद दद्र हिसाबै थायो। हिलियाम, नियन, आर्गन बे गेदेमा गेसफोरा दद्र हिसाबै थायो बारमण्डलाव आरो बारमण्डलाव जों बेफोर गेसखौ गेदेमा गेसफोरखौ गोबां खम बिबांनि मोननाय जायो। दा जाहोना जाबाय बेनो। बेनि थाखायनो जों बिसोरखौ आलादा लाखिनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट पेज नाम्बार 90नि बेनि गिबि कुइसना जाबाय गोदान आन्थोरारि थखलाया मेन्डेलिभनि आन्थोरारि थखलायनि गुलुं गुजुंखौ माबोरै होखारनो हादोंमोन? दा बेखौ लिरनो होदो। दा बेनि फिननाया बेबायदि जागोन। मेन्डेलिभनि आन्थोरारि फारिलाइयाव गुनद्रासायारि मोदोम बांनाय हिसाबै गुदि मुवाफोरखौ फज'नायाव समान रासायनारि धोरोमनि गुदि मुवाफोरखौ आलादा जानाय नुदोंमोन आरो गुबुन रासायनारि धोरोम गोनां गुदि मुवाफोरखौ जयै हानजा मोनसेयाव लाखिनाय नुदोंमोन। बेनिफ्राय आरो जोङो पेराग्राफ सेन्स खालामना बिदि लिरबावनो हायो। गोदान आन्थोरारि फारिलाइयाव गुनद्रासायारि अनजिमा बांनाय हिसाबै गुदि मुवाफोरखौ फज'नायाव समान अरजाबग्रा इलेक्ट्रन गोनां गुदि मुवाफोरा एखे हानजायावनो गोग्लैयो। जिहेतु गुदि मुवाफोरनि रासायनारि धोरोमा अरजाबग्राथिनि सायाव सोनारो, बेखायनो मेन्डेलिभनि गेना गोरोन्थिनि थालांनाय फारिलाइया फोसावजाबाय। खारियारि धातुफोरजों हाइड्रजेनखौ बेनि इलेक्ट्रनारि साजायनायफोरखौ नायना एखे हानजायाव लाखिनाय जादों। दा बेबायदि लिरनानै होनो हागोन नोंथांमोना। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय बे कुइसन पेज नाम्बार 90निनो 2 नाम्बाराव दङ। नोंसोर मेगनेसियामनि बादि एखे रासायनारि धोरोम दिन्थिनाय मोननै गुदि मुवाफोरनि मुं लिर। नोंसोरनि मख'नाय बिथाया मा? थामहिनबा मेगनेसियामनि जा एटमिक नाम्बार गुनद्रासायारि अनजिमाया जाबाय 12। बेजों प्रपार्टिया धोरोमा बेजों सेम जानाय मोननै मा लिरनो होदो? गुदि मुवाफोरनि मुं लिरनो होदो। स' जोङो बेखौ लिरनो हायो बिदि बेरियाम आरो केलसियाम। बेरियाम आरो केलसियामनि जा गुनद्रासानि धोरोमफोर बिसोर मेगनेसियामजों गोरोबो। दा नोंथांमोना बे बेरियाम आरो केलसियामनि इलेक्ट्रनखौ जुदि साजायोब्ला नोंथांमोना मोननो हागोन अरजाबग्रा खोलोबाव मा थागोन? बाहेरा खोलोबाव मोननै इलेक्ट्रन थानायखौ जोङो नुनो मोनो। मेगनेसियामनाबो मा मोननै इलेक्ट्रन थागोन आरो बाहेरा खोलोबाव बेरियामनाबो मोननै थागोन, केलसियामनाबो मोननै थागोन। दा बेनो गुदि मुवाफोर मोननाया जाबाय बेखौ लिरना होनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट बेवहाय लिरदों नोंथांमोना बेखौ फोरमायनाय जादों नोंथांमोननो बेरियाम आरो केलसियाम मोननैबो समान इलेक्ट्रनारि साजायनाय गोनां, थामहिनबा बाहेरा खोलोबाव समान इलेक्ट्रन थायो। दा मेगनेसियामना बाहेरा खोलोब मेगनेसियामना जाबाय एटमिक नाम्बार गुनद्रासायारि अनजिमाया जाबाय 12। जों 12खौ जुदि साजायोब्ला गिबि खोलोबाव मा थागोन? 2 थागोन, नैथि खोलोबाव 2, 8 आरो थामथि खोलोबाव 2। थिग बिदिनो जोङो केलसियामखौ जुदि साजायोब्ला मा मोनगोन नोंथांमोना? बेबायदि जोङो मोननो हायो 2, 8, 8, 2। दा बेबायदि जोङो मोननो हागोन। बेनिफ्राय आरो बेरियामखौ जुदि साजायोब्ला नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। स' बेरियामना जाबाय एटमिक नाम्बारा जाबाय बेरिलियामना एटमिक नाम्बारा बे जाबाय 4 जानो नांगौ। स' बेवहाय 2, 2 सो जागोन, नैबे 3 जानाय नङा। बेयाव एसे गोरोन्थि जादों। नैबे बेरिलियामना जाबाय 4 नाम्बार गुनद्रासायारि अनजिमा, बेखायनो बे गिबि खोलोबाव मा थागोन? मोननै थागोन आरो बाहेरा खोलोबाव मोननै थागोन। नैबे 3आव फैनाय नङा, बेवहाय 3आ जाबाय नोंथांमोना लिरना बेवहाय नुदोंब्लाबो बे मिस्टेक जादों, एसे लिरनायाव एसे मिस्टेक जादों। स' 2, 2 जागोन। बे गासैनाबो मा बाहेरा खोलोबाव मोननै मोननै थागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय बे पेज नाम्बार 90निनो बे जाबाय मुं लिरनो होदो।
ए नाम्बाराव मा दङ बायजोथारनि खोलोबाव मोनसे इलेक्ट्रन थानाय मोनथाम गुदि मुवाफोर जोंखौ मोनथाम गुदि मुवाफोरनि मुंखौ लिरनो होदों बायजोथारनि खोलोबाव मोनसेल' इलेक्ट्रन थानाय जोङो इलेक्ट्रनखौ जुदि साजायोब्ला बाहेरा खोलोबाव मा मोननाय जानो नांगोन मोनसेल' इलेक्ट्रन थानाय जानो नांगोन आरो बेफोरनि गुदि मुवाफोरखौ लिरनो होदों आरो बायजोथारनि खोलोबाव मोननै इलेक्ट्रन थानाय मोननै गुदि मुवाफोर लिरनो होदों बायजोथारनि खोलोफोरा आबुं जाना थानाय मोनथाम गुदि मुवाफोरनिबो आबुं जानो नांगौ बेनिफ्राय दा एन्सारफोरखौ जोङो नैखौ मा लिरनो हायो मा होनो हागोन दा जोङो सडियाम बेफोरखौ होनो हायो बेफोर दा एन्सारा जाबाय लिथियाम सडियाम आरो पटासियाम दा लिथियामनि गुन्दासायारि अनजिमाया थाम नाम्बाराव दङ स' जोङो बेखौ साजायोब्ला मा जागोन गुन्दासाखौ जुदि साजायोब्ला जोङो गिबियाव थागोन मोननै 2 आरो 1 जायो जोबथारनाय खोलोबाव मोनसेल' थागोन आरो थिग बिदिनो सडियामाबो मा थागोन सडियामनि गुन्दासायारि अनजिमाया जाबाय 11 स' बेखौ जुदि साजायोब्ला गिबियाव थागोन 2 8 1 अरजाबग्रा खोलोबाव थानाय इलेक्ट्रननि अनजिमाया 1 आरो पटासियामाबो थिग बिदिनो 19 नाम्बाराव दङ 19 एटमिक नाम्बार स' बेखौ जुदि साजायोब्ला मा जागोन गिबियाव मोननै थाबाय सेकेन्ड खोलोबाव 8 थागोन थामथि खोलोबावबो 8 थागोन आरो जोबथारनाय खोलोबाव 1 थागोन स' बेनो जाबाय बे ए नाम्बारनि सोंनायनि फिननायमोन मोनसेल' थाजोबो बेफोर गासैबो नोंथांमोना आखिनानै नायनो हायो जुदि कनफिउज जादोंब्ला बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बाराव दङ बायजोथारनि खोलोबाव मोननै इलेक्ट्रन थानाय मोननै गुदि मुवाफोर दा मोननै इलेक्ट्रन थानाय मा गुदि मुवाफोरा बाहेरा खोलोबाव मोननै इलेक्ट्रन थायो थ' बेबो जोबोर गोरलै जोङो लिथियामखौ लिरनो हायो बेनिफ्राय जोङो मेगनेसियामखौ होनो हायो दा बेरिलियाम बेवहाय लिथियामा जानाय नङा बेवहाय नोंथांमोना लिथियामा 3 नाम्बार एटमिक नाम्बारा 3 सो स' बे जासिगोन मा बेरिलियामा जागोन बेनिफ्राय आरो मेगनेसियामा जागोन बेनिफ्राय आरो केलसियाम जागोन नोंथांमोना बेरियामना एटमिक नाम्बारा जाबाय 4 नाम्बाराव दङ मेगनेसियामना 12 आरो केलसियामना जाबाय 20 स' नोंथांमोना बेखौ साजायना लिरोब्ला बिसोरनि जा बाहेरा खोलोबाव मोननै इलेक्ट्रन थानायखौ जों नुनो मोनगोन स' बेखायनो एन्सारा जाबाय बेखौ लिरना होनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट बायजोथारनि खोलोफ्रा आबुं जाना थानाय मोनथाम गुदि मुवाफोर स' आबुं जाना थानाया जाबाय बे गेदेमा गेसफोरनि बाहेरा खोलोबानो मा आबुं जाना थायो स' गेदेमा गेसफोरखौ लिरना होनो हायो बेनि एन्सारखौ दा जागोन हिलियाम नियन आरो आर्गन बे मोनथामबो गेदेमा गेस बिसोरनि जा बाहेरा खोलोबा कमप्लिट जाना थायो अरायबो हिलियामना जाबाय मोननै एटमिक नाम्बारा 2 आरो अरजाबग्रा खोलोबावबो बेना मा कमप्लिट जाना थागोन बेनिफ्राय नियनना जाबाय 10 स' बेखौ जुदि साजायोब्ला 2 10 जागोन आरो आर्गनना जाबाय 18 नाम्बाराव दङ स' बेयो जागोन 2 8 8 बेखौ साजायोब्ला जों बिदि मोननो हायो स' बिसोरना मा बाहेरा खोलोबाव कमप्लिट जाना थायो जा खोलोबाव जा इलेक्ट्रन थानो नांगौ बिसोरना मा कमप्लिट जाना थायो बेखायनो बिसोरखौ आबुं जानाय माने गुदि मुवाफोर होनना बुंनाय जादों दा बेनो जाबाय सी नाम्बारनि फिननायमोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय ए नाम्बाराव दङ लिथियाम सडियाम पटासियामा दैजों फिनजाथाय जानानै हाइड्रजेन गेस ओंखारहोनो हानाय धातुजोब बेफोर गुदि मुवाफोरनि गुन्दासाफोराव माबाफोर गोरोबलायनाय दं नामा स' बेखौ लिरनो होदों बेनिफ्राय बी नाम्बारा जाबाय हिलियामा मोनसे सांग्रां नङि गेस आरो नियनाबो जोबोद खम सांग्रांथिनि मोनसे गेस बिसोरनि गुन्दासाफोरनि गेजेराव माबाफोर गोरोबलायनाय दं नामा स' जोङो गिबियावनो दा नैखौ सावरायनोसै 4नि एखौ जों सावरायनोसै बिनिफ्राय दा एन्सारखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो लिथियाम सडियाम पटासियाम मोनथामबो गुदि मुवाया बाहेरा खोलोबाव मोनसे इलेक्ट्रन थायो दा जों बेखौ जुदि साजायोब्ला जों एसे आवगोलसो रिसार्च खालामबोखाबाय लिथियामना जाबाय मा दङ मोनथाम बेनि गुन्दासायारि अनजिमा बेनिफ्राय सडियामना जाबाय 11 आरो पटासियामना जाबाय 19 आरो बिसोरनि अरजाबग्रा खोलोबाव मोनसे थागोन स' बेखायनो जोङो बेखौ होनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बारा जाबाय हिलियाम आरो नियन गुदि मुवाफोरनि बाहेरा खोलोबाव आबुङै इलेक्ट्रनफोरा दंजोबो एबा अक्टेट बेनिखायनो दा नोंथांमोनखौ लिरनो होदो हिलियामा मोनसे सांग्रां नङि गेस आरो नियनाबो जोबोद खम सांग्रांथिनि मोनसे गेस मा गोरोबलायनाय दङ होननानै सोंदों दा बिसोरनि बाहेरा खोलोबाव मा आबुं जानानै दङ हिलियाम आरो नियन गुदि मुवाफोरा बेखायनो बेनो जाबाय गोरोबलायनायखौ फोरमायो आरो अक्टेटनि मिनिंआ जाबाय जेब्ला बबेबा मोनसे गुदि मुवाया गावनि अरजाबग्रा खोलोफोरखौ फिलआप जाना थायो अक्टेट स्टेट माने मोन 8 थानायखौ होनना बुंदो आरो फिलआप जाना थायोब्ला जों बे गुदि मुवाफोरखौ बुंनाय जायो अक्टेट होननानै दा बेफोर जासिगोन फिननाय ए आरो बीनिया बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय बे पेज नाम्बार 19 निनो 5 नाम्बाराव दङ गोदान आन्थोरारि थख'लायनि गिबि मोन 10 गुदि मुवाफोरनि गेजेराव माबेफोरा धातु स' जोंखौ मा लिरनो होदों गिबि मोन 10 गुदि मुवाफोरनि गेजेराव माबेफोरा धातु दा धातुफोरखौ जोंखौ लिरनो होदों स' धातुफोरा जाबाय लिथियाम बेरियाम आरो बरन
फोरा धातुफोर होनना बुङो दा मोन जि धातु माने गुन्द्रासाफोरा 1 निफ्राय 10 सिमहालागै मा दङ गिबियावनो मा दङ हाइड्रजेन दङ बेबायदि दङ लिथियाम बेरिलियाम बरन कार्बन नाइट्रजेन अक्सिजेन बेफोरबायदि दङ आरो जों बेफोरनि मादाव मोन जिनि मादाव जोङो लिथियाम बेरिलियाम आरो बरनफोरखौ जोङो धातुफोर होननानै मोनथिनाय जायो हाइड्रजेना बेवहाय धातुनि फारसेथिंजाय आगसि आथिं दङब्लाबो जोङो हाइड्रजेनखौ धातुनि लिस्टआव गोग्लैया हाइड्रजेना मोनसे गेस जों बेखौ बयबो मिथिगौ बेनिखायनो एन्सारा जागोन बे मोनथामखौ नोंथांमोना लिरना होनो हायो लिथियाम बेरिलियाम एन्ड बरन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय 6 नाम्बाराव मा दङ आन्थोरारि थखलायाव बेसोरनि जायगाखौ हमनानै गाहायनि गुदिमुवाफोरनि गेजेराव माबेया बांसिन धातुआरि आखुथाय दिन्थियो बेवहाय मा दङ बे गेलियाम नामा जार्मेनियाम आर्सेनिक बे नोंथांमोना बे नामफोरखौ गोसोआव टेबोलाव नायनानै नामफोरनि मुंफोरखौ गोसोआव लाखिनो नाजा स' बेबायदि दङ बेनिफ्राय नेक्स्ट बेनि फिननायखौ जों मा लिरनो हायो स' एन्सारा जाबाय नैबे बिइ नि नामा मामोन बे आंबो गोसोआव गैया स' बिइखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय दा टेबोलाव नोंथांमोना मोनखागोन बिइआ जाबाय बेरिलियाम बेरिलियामखौ बुंनाय जायो दा बेरिलियामा जाबाय मा बेफोरनि धातु नैबे बेरिलियामा दङ नैफोरनि रुजुनाय गेलियाम बे जार्मेनियाम आरो नैफोर मा आर्सेनिक बेफोरनि रुजुनायाव नैबे बेरिलियामा जाबाय बयनिख्रुइ धातुआरि आखुथायखौ दिन्थियो मानो होनोब्ला बेयो टेबोलनि बयनिख्रुइ गोजौसिनाव दङ टेबोलनि टप माने आन्थोर 2आव दङ बे बेरिलियामा बेखायनो बेहा मा बयनिख्रुइ धातुआरि आखुथायखौ मोननो हागोन दा बेनो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय सोंथि बिदांनि गिबि कुइसना मा दङ बे जाबाय गेबें फिननायखौ सायख'नो होदो गाहायनि बुंथिफोरनि माबाया गेबें बुंथि नङा जेब्ला आन्थोरारि थखलायनि आन्थोराव आगसिथिंनिफ्राय आगदाथिंजाय थांनाय लोरबांथिखौ लानाय जायो गुदि मुवाफोरा ए नाम्बाराव दङ गुदि मुवाफोरा खम धातुआरि आखु गोनां जायो अरजाबग्रा इलेक्ट्रनफोरनि अनजिमाया बांलाङो गुन्द्रासाफोरा बिसोरनि इलेक्ट्रनफोरखौ जोबोद गोरलै एंगारो आरो अक्साइडफोरा गोबां एसिडारि जायो दा माबे मोनसेया नङा बेखौ जोंखौ सेलेक्ट खालामनो दा जों नैबे ए नाम्बारनाबोथ' कारेक्टखा गुदि मुवाफोरा खम धातुआरि आखु गोनां जागोन टेबोलखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना मा मोननो हागोन जेब्ला आगसिनिफ्राय आगदा फारसे थांगोन टेबोलखौ नोंथांमोना नाय अब्ला धातुआरि आखुफोरा खम जालांगोन दा बे कारेक्ट जायो अरजाबग्रा इलेक्ट्रनफोरनि अनजिमाया बांलाङो आरो बेबो मा बांलांबाय थागोन जेसेबांनो जोङो आगसिनिफ्राय आगदाथिं थांगोन बेबो बांलांबाय थागोन बेबो कारेक्ट गुन्द्रासाफोरनि बिसोरनि इलेक्ट्रनफोरखौ जोबोद गोरलैयै एंगारो दा नैबे सियानो जानांगौ बेवहाय अक्साइडफोरा गोबां एसिडारि जायो दा एन्सारा जाबाय सि गुन्द्रासाफोरा बिसोरनि इलेक्ट्रनफोरखौ जोबोद गोरलै एंगारो हानाय नङा बिसोर थामहिनबा जेसेबांनो जोङो आगसिनिफ्राय आगदाथिंजाय थांगोन बिसोरहा मा जागोन गुन्द्रासाफोरखौ एंगारनो हानाय सक्तिया मा बांद्राय माने खम जागोन बेवहाय गोरलै एंगारनो हानाय नङा आरो आगसिथिं थायोब्लासो गोरलै एंगारनो हागोन दा सडियाम आरो मेगनेसियाम सडियामा आगसिथिंजाय दङ आरो मेगनेसियामा जाबाय आगदाथिंजाय दङ जों जुदि एग्जाम्पल जुदि लायोब्ला सडियामा गोरलैसिन एंगारनो हायो इलेक्ट्रनखौ मानो होनब्ला बेहा अरजाबग्रा खोलोबाव मोनसेल' इलेक्ट्रन दङ दा जाहोना जाबाय बेनो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय कुइसन नाम्बार 2 मा दङ गुदि मुवा एक्सआ क्लराइड सोमजियो जायनि फर्मुला एक्सिएल आरो बेयो गोजौ गुलिनाय बिन्दो गोनां गथा मुवा एक्सआ गाहायनि माबे गुदि मुवा बादि आन्थोरारि थखलायनि एखे हानजायाव थायो दा नैबे एक्सनि मुङा मा बेखौ सोंदो जोंखौ दा स' आरो मोनसे मा गलिनाय बिन्दो गोनां गथा मुवा होनना बुंदों नैखौ जों मा मोनबाथाय जोङो फर्मुला माने एक्सिएल जागोन दा नोंथांमोना बेखौ लिरनो हायो बेखौ एमजि स' नैबे एक्सनि जायगायाव मा लिरगोन जों दा एमजि मेगनेसियाम आरो नैबे सिएल दा बेनि गलिनाय बिन्दोआ गथा मुवा बायदि बेखायनो जागोन मेगनेसियाम अप्शन बि बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय माबे गुदि मुवाया मोननै खोलोब गोनां जायनि मोननैबो इलेक्ट्रनजों आबुं जानानै थायो बि नाम्बाराव दङ 282 इलेक्ट्रनारि रानसारनाय गोनां बेनिफ्राय सि नाम्बाराव दङ गासै मोनथाम खोलोब गोनां जायनि मोनफ्रोमबो अरजाबग्रा खोलोबआव मोनब्रै इलेक्ट्रनफोर थायो स' गिबिनि एन्सारा जासिगोन बिदि लिरनो हायो दा बे जागोन नियन 28 बेवहाय मा सोंदों कुइसनखौ मोजाङै बुजिना ला मोननै खोलोब गोनां जायनि मोननैबो इलेक्ट्रनजों आबुं जानानै थायो दा नियननिया मा बेना खैथा मा दङ खोलोब थागोन मोननै थागोन
मोननै खोलोब दङ निउननिया आरो बे मोननै खोलोबा मा कमप्लिट जानानै थायो होनना बुंदों बेखायनो बे गोजौनि फिननाया मा जागोन नियन आरो इलेक्ट्रननि साजायनाय बे गिबियाव मोननै थागोन आरो नैथि खोलोबा मोनदाइन कमप्लिट जानानै थायो बेखायनो बेनि एन्सारा जाबाय नियन बेनिफ्राय बि नाम्बारा जाबाय 282 इलेक्ट्रनारि रानसारनाय गोनां माने गुदि मुवानि मुंखौ लिरनो होदों स' बे जागोन जोङो मेगनेसियाम होनना मिन्थिखायो Mg मेगनेसियाम आरो सिम्बलफोरनि मुंफोरखौ नोंथांमोना मोन्थिनाया मोजां नियननि सिम्बला जाबाय Ne मेगनेसियामआ जाबाय Mg बेफोर बेनिफ्राय नेक्स्ट गासै मोनथाम खोलोब गोनां जायनि मोनफ्रोमबो अरजाबग्रा खोलोबाव मोनब्रै इलेक्ट्रनफोर थायो अरजाबग्रा इलेक्ट्रनाव मोनबेसे थागोन मोनब्रै इलेक्ट्रन थानाय जोंखौ आरो मोनथाम खोलोब थानाय मा लिरनो होदों गुदि मुवानि नामखौ लिरनो होदों स' बेबो जोबोर गोरलै सिलिकना जायो स' सिलिकना टटेल जाबाय 14 गुन्दासायाव अनजिमा जाबाय 14 बेखौ जुदि साजायोब्ला जों बिदि जागोन 284 दा नैबे 4आ जाबाय अरजाबग्रा खोलोबाव मोनबेसे दङ मोनब्रै दङ दा बे सिनि फिननाया जाबाय सिलिकनखौ लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार बे डि नाम्बारा जाबाय बे बरना जागोन मोननै मा खोलोब गोनां जायनि मोनफ्रोमबो अरजाबग्रा खोलोबाव मोनथाम इलेक्ट्रनफोर थायो दा बेवहाय मोनथाम इलेक्ट्रन थानायखौ जों नुनो मोन्दों अरजाबग्रा खोलोबाव दा एन्सारा जागोन बे बरना जायो बेनिफ्राय नेक्स्ट नैथि खोलोबाव गिबि खोलोबनि फाननै बारा इलेक्ट्रन थायो दा बे जासिगोन नोंथांमोना कार्बनखौ होनो हायो दा कार्बननिया मा गुन्द्रासायारि अनजिमा जाबाय 6 दा बे 6खौ जुदि साजायोब्ला 2 आरो 4 जागोन दा नोंथांमोना बेवहाय नाय 2 आरो बेवहाय 4 माने ट्वाइस एक्स होनना जों बुंनाय फाननै इनक्रिज जादों बेवहाय मा दङ सेथि खोलोबाव 2 दङ आरो बेवहाय मा 2 जुदि एड खालामबा बे 4 जागोन थामहिनबा फाननै बारा इलेक्ट्रन थायो होनना बुंदों नैबे कम्पेयार खालामब्ला बे फाननै बारा बेखायनो बेनि एन्सार जागोन कार्बन दा नोंथांमोना बै टेबोलखौ नोंथांमोना गोसोआव थानाया मोजां बबेथिं मा धातुफोरा थागोन आरो नोंथांमोना हायोबा 20 सिमहालागै गोसोआव लाखिनो नाजा गुदि मुवाफोरनि मुंफोरखौ हाइड्रजेननिफ्राय हमनानै केलसियामसिमहालागै बिसोरनि गुन्द्रासायारि अनजिमाफोरखौ गोसोआव लाखि सिम्बलफोरखौ गोसोआव लाखि दिन्थिसिनफोरखौ आरो मुंफोरखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय नोंथांमोना स्ट्राक्चारफोरखौबो गोसोआव लाखिनांगोन बबे खोलोबाव मोनबेसे इलेक्ट्रनफोर थागोन बेफोरखौ गोसोआव लाखिनांगोन दा बे जाबाय कुइसन नाम्बार 3निमोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय 4 नाम्बार बे 4 नाम्बारनि एआव मा दङ बरन बादि आन्थोरारि थख'लायनि एखे जौथुमाव थानाय गासैबो गुदि मुवाफोरनि मा धोरोमाव गोरोबलायनाय दं बेखौ सोंदो बेनिफ्राय बि नाम्बाराव बिदि फ्ल'रिन बायदि आन्थोरारि थख'लायनि एखे जौथुमाव थानाय गासैबो गुदि मुवाफोरनि मा धोरोमाव गोरोबलायनाय दं स' जोंखौ गुदि मुवानि मुंखौ लिरनो होदो स' गुदि मुवानि मुंफोरा बे जोङो बेबायदि लिरना होनो हागोन बेनि फिननायफोरखौ बरन बायदि एखे थोंलारि एबा हानजायाव थानाय गुदि मुवाफोरा मोनथाम अरजाबग्राथि थायो आरो बिसोरो धातु सानजा आरो खावस्लिं धातु होनना बुंदो दा बेनि फिननाया बेनो बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बारा जाबाय बि नाम्बारनियाबो बेनो फ्ल'रिन बादि एखे थोंलारि माने जौथुमखौ होनना बुंदो बे हानजाफोरखौ होनना बुंदो फ्ल'रिना बेसेबां हानजायाव दङ फ्ल'रिना जाबाय बे मोन 19 हानजायाव थानायखौ नुनो मोनगोन टेबोलखौ नायोब्ला बेनिफ्राय फ्ल'रिन बादि एखे थोंलारि एबा हानजायाव थानाय गुदि मुवाफोरा एसिड आरो अक्साइड सोमजियो आरो बिसोरनि बाहेरा खोलोबाव मोन 7 इलेक्ट्रनफोर थायो दा जों फ्ल'रिननि गुन्द्रासायारि अनजिमा जाबाय 9खौ जुदि साजायब्ला गिबियाव थागोन सेथि खोलोबाव मोननै आरो नैथि खोलोबाव मोन 7 थागोन दा मोन 7 थायो होनना बुंदो दा बेफोरबायदि लिरनानै होनो हागोन नोंथांमोना बे 4 नाम्बारनि ए आरो बिखौ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय 5 नाम्बार मोनसे गुन्द्रासानि इलेक्ट्रनारि रानसारनाया जाबाय 287 बे गुदि मुवानि गुन्द्रासायारि अनजिमाया मा नैनि मुंखौ सोंदों मा जागोन बेनिफ्राय गाहायनि गुदि मुवाफोरनि माबेजों बे रासायनारि गोरोबलायनाय गुन्द्रासायारि अनजिमाफोरखौ बेन्दोङाव होनाय जादों बेनिफ्राय जों दा गिबियाव ए नाम्बारनि फिननायखौ माबायदि लिरगोन दा नैबे मा गुदि मुवानि इलेक्ट्रनारि रानसारनाय स' जोङो गोरलैनो बेखौ हमनो हायो बेयो जाबाय मोनसे क्ल'रिन स' गुदि मुवाया जागोन क्ल'रिन जोङो लिरना होनो हायो क्ल'रिननियाबो जायो बेनिफ्राय क्ल'रिनानो जागोन आरो बि नाम्बाराव दङ एन्सारा गाहायनि गुदि मुवाफोरनि माबेजों बे रानसारनायनि गोरोबलायनाय गुन्द्रासायारि अनजिमाखौ बेन्दोङाव होनाय जादों दा बेवहाय एनआ जाबाय 7 जों 7खौ जुदि साजायोब्ला मा जागोन इलेक्ट्रनफोरखौ जुदि साजायोब्ला गिबियाव मोननै थाबाय बेनिफ्राय 5 थागोन 2 5 जागोन बेनिफ्राय नैबे फ्ल'रिना मा जागोन 2 आरो 7 जागोन बेनिफ्राय आरो नैबे मा जागोन 285 आरो नैबे जागोन 288 दा बे मोनब्रैनि मादाव नैबे फ्ल'रिनजों
नैबे क्ल'रिना गोरोबो थामहिनबा नैबे 17 नि जा इलेक्ट्रनारि साजायनाय बेयो नैबे 9 जों गोरोबो फ्ल'रिना मा जागोन बाहेरा खोलोबाव मोनस्नि थागोन आरो नैयावबो मा बाहेरा खोलोबाव जों मोनस्नि थानायखौ नुनो मोनदों बेखायनो बेनि मादाव नैबे फ्ल'रिना जायो बेखायनो बी नाम्बारा जाबाय फ्ल'रिन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय 6 नाम्बार ए बी आरो सी मोनथाम गुदिमुवाफोरनि जायगाखौ आन्थोरारि थखलायाव गाहायाव दिन्थिनाय जादों 16 आनजा आरो 17 आनजा बेवहाय ब्लेंक नुनो मोनदों ए दङ आरो बिदि बी सी ए आ धातु ना धातु नङि सोंदों बी नाम्बारा जाबाय सी आ ए निख्रुइ गोबां सांग्रां ना खम सांग्रां गोनां आरो सी आ बी निख्रुइ देरसिन ना उन्दैसिन जागोन आरो ए नाम्बारा गुदिमुवाया मा रोखोमनि आयन केटायन ना एनायन सोमजिगोन बेफोरखौ सोंदों दा बेफोरनि फिननायखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो गिबियाव ए नाम्बारा जाबाय ए आ जाबाय धातु नङियाव जागोन जुदि 17 हानजायाव थायोब्ला ए आ जाबाय धातु नङि नोंथांमोना टेबोलखौ नायनानै लाफिन दा टेबोलाव नोंथांमोना मोननो हागोन जुदि 17 हानजायाव थायोब्ला बेयो मोनथिखायो जों बेखौनो गोरलैयै धातु नङि जायो बेनिफ्राय सी आ ए निख्रुइ गोबां सांग्रां ना खम सांग्रां गोनां आरो सी आबो मा नैयाव 17 हानजायाव दङ बे सी आरो ए खौ जुदि कम्पेयार खालामबा मा मोनसेया बांसिन मा जागोन सांग्रांसिन जागोन होनना सोंदों दा बेनि फिननाया जाबाय बे सी आ जासिगोन नैबे सी आ बयनिख्रुइ ए नि रुजुनायाव बांसिन मा खम सांग्रां गोनां होनना बुंदों ए आ जेसेबांनो बे साथिं थांगोन जोङो बांसिन सांग्रां गोनां माबाफोरखौ मोनगोन धातु नङिफोरखौ जों मोननो हागोन बा गुदिमुवाफोरखौ जों मोननो हागोन दा थिग बिदिनो नैबे सी आ जाबाय खमसिन जागोन दा बेनिखायनो एन्सारा जाबाय बे सी आ ए निख्रुइ खम सांग्रां गोनां बेनिफ्राय नेक्स्ट सी नाम्बारा जोङो लिरनो हायो बेखौ सी आ बी निख्रुइ उन्दैसिन महरनि जागोन सी आ बेवहाय मा नुनो मोनदों बी आरो सी दा बी आरो सी खौ नोंथांमोना कम्पेयार खालामबा मा मोननो हागोन जोङो टेबोलखौ नोंथांमोना नायफिननो हायो दा बेवहाय सी आ बी नि रुजुनायाव उन्दैसिन जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार डी आ जाबाय ए गुदि मुवा एनायन सोमजिहोगोन बेवहाय मा लिरदों ए माने मा रोखोमनि आयन केटायन ना एनायन सोमजिगोन केटायन माने मा दाजाबथाय आरो एनायन माने दानख'थाय होनना बुंदों दा 17 बा 16 बेफोराव थानायफोरा मा नेगेटिभ चार्जखौ सोमजिहोयो बेखायनो एनायन सोमजिगोन स' बेखौ नोंथांमोना आरो एनायन माने मा दानख'थायखौ जेब्लाबो मा धातु नङिफोरा सोमजिहोयो आरो धातुफोरा जेब्लाबो दाजाबथाय चार्जखौ सोमजिहोयो दा बेनो जाबाय बेनि एन्सारमोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 कुइसन नाम्बार 7 मा सोंदों नाइट्रजेन गुन्दासारि अनजिमाया 7 आरो फस्फरास गुन्दासारि अनजिमाया 15 आन्थोरारि थखलाय 15 आनजायाव दं बेफोर मोननै गुदिमुवाफोरनि इलेक्ट्रनारि रानसारनायखौ लिर बेफोरनि माबेया बांसिन मोब्लिब दानख'था मानो दा बेखौ सोंदों बेनि फिननायखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो गिबियावनो नाइट्रजेननि इलेक्ट्रननि साजायनायखौ जुदि साजायोब्ला मा जागोन गिबियाव 2 थाबाय फार्स्ट खोलोबाव आरो सेकेन्ड खोलोबाव 5 आरो फस्फरासनिया मा जागोन फस्फरासना जाबाय 15 नाम्बाराव दङ इलेक्ट्रनारि गुन्दासारि अनजिमाया जाबाय 15 आरो बेखौ जुदि साजायोब्ला मा मोनगोन जोङो बेयावबो 285 मोनगोन दा बिसोरना मोननैबो मा बाहेरा खोलोबाव मोनबा इलेक्ट्रन थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेवहाय मा सोंदों माबेया बांसिन मोब्लिब दानख'था होनना सोंदों स' बेवहाय जोङो दानख'था होननानै बुङोब्ला दानख'थाय चार्जखौ सोंदों स' बेवहाय मा लिरनो हायो नाइट्रजेना बांसिन मोब्लिब दानख'था मानोना बाहेरा खोलोबा निउक्लियासनि खाथिथाराव दं आरो निउक्लियासआ इलेक्ट्रनखौ गोख्रोङै अरजाबगोन दा बेनिफ्राय जों मा बुजिखो नैबे जोङो बेवहाय खैथा खोलोब दङ नाइट्रजेनाव मोननै खोलोब गिबि खोलोबाव मोननै थाबाय इलेक्ट्रनफोरा आरो नैथि खोलोबाव मोनबाया थागोन बेनिफ्राय आरो नैयाव मोनथाम खोलोब दङ गिबि खोलोबाव मोननै नैथि खोलोबाव मोनदाइन आरो थामथि खोलोबाव मोनबा दा बेवहाय मोनबा मा बाहेरा खोलोबाव माने बेवहाय मोनथाम खोलोब दङ स' मोनथाम माने जोबथारनाय खोलोबा निउक्लियासनिफ्राय जोबोद जानगाराव दङ स' जेब्ला बेबायदि जोबोद जानगाराव थायो अब्ला मा निउक्लियासनिफ्राय गोजानाव थायोब्ला बेयो मा इलेक्ट्रनफोरखौ अरजाबनो एसे खस्थ' जागोन बेखायनो मा आरो नैयाव मा नुनो मोनदों जोङो 2 आरो 5 जोङो नुनो मोनदों बे मोननैखौ जुदि रुजुना नायोब्ला नैबे जा सेकेन्ड खोलोब दङ बे सेकेन्ड खोलोबा निउक्लियासनि खाथिसिनाव थानायनि थाखायनो नाइट्रजेना मा जागोन बांसिन मोब्लिब दानख'था चार्जखौ मोननो हागोन दा जाहोना जाबाय बेखौनो लिरना होनो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 आ जाबाय मोनसे गुन्दासानि इलेक्ट्रनारि रानसारनाया गोदान आन्थोरारि थखलायाव बेनि जायगाजों माबोरै सोमोन्दो थायो होनना बुंदों दा बेनि फिननाया बिदि मोनसे गुदि मुवानि जायगाया बाहेरा खोलोबाव थानाय इलेक्ट्रनजों सोमोन्दो दं होखानाय थोंलारि एबा हानजायाव गासै गुदि मुवानि इलेक्ट्रननि साजायनायाव बाहेरा खोलोबनि इलेक्ट्रना समान बिदिन्थि हिसाबै नैथि हानजायाव गुदि मुवाफोरनि बाहेरा खोलोबाव 2
थामथियाव 3 ब्रैथियाव 4 बायदि बायदि दा नोंथांमोना बै टेबोलखौ जुदि नायोब्ला मा मोननो हागोन जेब्ला जौथुंफोरखौ नोंथांमोना नायो जौथुंआव खैता ग्रुप दङ खैता हानजा दङ टेबोलाव मोन 18 हानजा दङ दा सेथि हानजायाव थानाय बाहेरा खोलोआव थानाय इलेक्ट्रनफोरनि अनजिमाया जेब्लाबो मा मोनसेल' थागोन थिग बिदिनो नैथि हानजायाव थानायफोरा मा मोननै इलेक्ट्रन थागोन बाहेराव आरो थामथियाव थानायफोरा मोनथाम थागोन बाहेरा खोलोआव दा बेखौनो बुंनाय जादों दा नोंथांमोना बेखौ टेबोलाव नायफिनना लानो हायो दा बेबायदि लिरनानै होनो हागोन बेनि फिननायखौ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 जाबाय गोदान आन्थोरारि थखलायाव केलसियाम गुन्दासायारि अनजिमा 20 खौ 12 19 21 38 गुन्दासायारि अनजिमाफोर गोनां गुदि मुवाफोरा बेंखनना दं बेफोरनि माबे केलसियामनि महरारि आरो रासायनारि धोरोमफोरजों समान स' जों दा गिबियावनो नैफोरखौ मा खालामनांगोन इलेक्ट्रनफोरखौ साजायनानै लानो नांगोन दा फिननायखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो दा 12 थानायखौ जोङो साजायनानै लिरबाय गिबियावनो दा जुदि 12 थानाय गुन्दासायारि बिसानखौ बा गुन्दासायारि अनजिमाखौ जों साजायोब्ला मा जागोन 2 गिबियाव थाबाय मोननै फार्स्ट खोलोबाव सेकेन्ड खोलोबाव 8 आरो बेयाव थागोन मा मोननै दा बिदि जागोन बेनिफ्राय थिग बिदिनो जों 19 खौ जों साजायलायबाय बेबायदि जागोन 2 8 8 1 बेनिफ्राय गुन्दाफारि बिसान 20 खौ जों साजायोब्ला मा जागोन 2 8 8 2 बेनिफ्राय 21 थानाय जों साजायोब्ला बिदि जागोन 2 8 8 3 थिग बिदिनो आरो 38 आव थानायखौ जों जुदि साजायोब्ला मा जागोन 2 8 18 8 2 दा बेनिफ्राय जोङो मा बुजिखो नैबे 20 जों माबे गुदि मुवानि साजायनाया गोरोबदों बेवहाय जोङो गोरोबनायखौ नुनो मोनदों नैबे 2 खौ जोङो गोरोबनाय नुनो मोनदों बेनिफ्राय जोङो नैजों 20 आथ' बे जाखाबाय बेनिफ्राय आरो नैबे जोबथारनाया जाबाय 38 आव थानायखौ जोङो गोरोबनाय नुनो मोनदों बेखायनो जोङो जोबथारनायाव मा लिरनो हायो 12 गुन्दाफारि बिसान गोनां गुदि मुवानि महरारि आरो रासायनारि धोरोमा गुन्दाफारि बिसान 20 आरो 38 गोनां गुदि मुवाजों समान दा बेखौ जोङो लिरनानै होनाय बेबायदि जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 थामहिनबा नोंथांमोननि फरा बिजाबनि जोबथारनाय कुइसन बे कुइसन नाम्बार 10 आव मा सोंदों मेन्डेलिभनि आन्थोरारि थखलाय आरो गोदान आन्थोरारि थखलायाव गुदि मुवाफोरनि साजायथिखौ रुजुलाय आरो फाराग दिहुन दा बेनि एन्सारा जाबाय दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो हायो स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय बेट्रि अफ जाबाय बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय